दिनै बे गसाइसिना प्राइमारिनि सिङाव बालाफारा गामियावहाय मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन कम्बल राननायनि। थ' बिथांमोना खोब हावरिया गामि बुंनो थाङोबा गासिबो गामिनि सुबुंफ्रानो लेबार मावनानै जाजोबो। थ' बिथांमोननि बे परिबेसखौ नुनानै जोङो दिनै बिसिम फैनाय जादों आरो गामिनि इन्टेलेक्सुयेल माखासेफ्राबो जोंखौ एसे रिकुवेस्ट खालामबाय। थ' माबा मोनसे मदद खालामजायो नामा होननानै ओंखायनो जों दिनै सिन्था खालामनानै बिथांमोननि गामियाव फैनानै बिथांमोननो कम्बल राननायनि मोनसे हाबाफारि लानानै बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोननो कम्बल रानना होनाय जाबाय। सानसुआवबो राननाय नुदोंमोन मा गामि? औ, सानसुआव रामफल प्राइमारिनि आन्दाराव दुलदांपारा होननाय मोनसे गामियाव रानहैदोंमोन। बिथांमोनाबो लेबार मावनानै जाग्राजोब, बेनिफ्राय न'खरा खोब हावरिया गाज्रि अबस्थानि जोब, ओंखायनो बिथांमोनखौबो अननानै बिथिंनि गामियावबो रानहैनाय जादोंमोन। जों मिथिनो मोन्दों बावैसो सान सिगां नोंथाङा माखासे गानग्रा जोमग्रा ड्रेसबो राननानै होदों। दरबेसे गामिनो रानना होआ? गासै 9थासो गामि जादों खोमा। 9थासो गामियाव जाय बोराय आरो बुरि एबा जायफोरा सि जोम बायनायाव एसे थोनो जायो एबा खस्थ' मोननानै दङमोन, गोजां जागासिनो दंमोन, बे सुबुंफोरखौ जों नागिरनानै लिस्ट लादोंमोन। लिस्ट लानानै 9थासो गामिनिखौ राननो हानाय जाबाय आरो। बे गस्ला सुइटार रानना होनाय जादों। दिनै बे मोनाबिलि समावहाय बे गोजां बोथोरनि गोबां खुवा खुनायाव जों लागो बालाफारा गोरिब दुखिया संसार जाग्रा रायजो राजा बिथांमोनहा खोब गोजांनायनिफ्राय बिराद खस्थ' मोननानै दंमोन। दा बे समावनो सासे जाखांफु कन्ट्राक्टर आदा बिरखां बर'आहाय बे बालाफारा गामिनि रायजो राजानि गोजां जानाय दुखु दाहाखौ मिथिनानै खोनानानै बुजिनानै जों लागो बालाफारा गामिनि रायजो राजानो गोजांनायनिफ्राय बारग'नो थाखाय मोनसे मोजां रोखोमनि अनसुंथाइ अर्थात कम्बल राननानै होफैदों। बेनि थाखाय जों आदा बिरखां बर'खौ गोबां रोजा रोजा साबायखर बावो आरो आसा खालामो बिथांनि इयुनाव मावनो लानाय बेक्तिगत खामानि आरो रायजोहुआ खामानिफ्रा जाहाथे इसोरनि अननायाव जाफुंसारनो हाथों, बेखौनो इसोरनाव आर'ज गाबनानै बिथांनि थाखाय आर'ज गाबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।